जोंहा मैया दाखालिनिफ्रायनो मैदेर आरो निजिरानि बिनानाव रमाय बिसोर सानैजों बुलायनायनि गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो दङ। थ' बेवहाय आंबो दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव फैनानै गोबांथार गाज्रि भिडिअ बानायो, मालायखौ रायनाय, मालायखौ बखिनाय, मालायनि बेकग्राउन्ड मोजां गाज्रि एगुलुंनाय, बैनि आखुआ माबायदि, बैनि स्टाइला माबायदि, गोबांथार बेबायदिनो गोबां बायदि भिडिअ खालामगासिनो। बुंनो थाङोब्ला सानैबो बा ओरैथिंबो गासिबो एखेयानो। बिथांमोननि माखासे भिडिअफ्रा नायजाथावा नङा होमबा, नायजाथावबा निजिरायानो होन, मैदेरानो होन, बा निजिरानि बिनानाव रमाय बिथांमोनहा दिनै मानि थाखाय बुलायदों नङा होमबा। दिनै बिथांमोनहा खालि मालायजों नांलायनो बा मालायजों कन्ट्रास्ट जालायनोल' बिथांमोनहा मोजां मोनो नङा होमबा। एक्सन लाग्रा गैया नामा बिथांमोनखौ? रावबो जेबो बुंनो हाला नामा बिसोरखौ? एसेसो साननानै नाय, एसेसो बुजि, बेफोरबायदि भिडिअ लाबोजागोन ना लाबोजाया? आं मोजां मोना बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानायखौहाय, आं सुखुवा। बुंनो गोसो गैयामोन, आङो दिनै बुंनांगौ गोसो जाबाय। बेफोरबायदि खालामनो नाङा, लासिं सिं जायो। आनफल' खालामजोब बे निजिरा, मैदेर आरो बे आल'ना एल' आरो बे रमाय बिथांमोननि चेनेल फेसबुकफोरखौहाय आनसाबस्क्राइब खालामजोब, आनफल' खालामजोब। मा दिन्थिनो हागौ बिसोरलाय? जेबो रोङा बिसोरनाव, जेबो नलेज गैया बिसोरनाव, जेबो गियान गैया बिसोरनाव, जेबो गियान गैया। बेफोरबायदि खालामबाय थायो नामा बुरबकफोर? मोसौ बेहरानि, मोसौ दामब्रिनि सौलायबाय थानाय जायाफ्रामा मानो? सोर हौवाखौ सिख'लायखो? सोरनि थाखाय बुलायलायखो? लाजिया मोसौ सारोन, हगारजानाय मासे मोसौ सारोनसो। मोसौ सारोना जेराव गोसो बेयावनो हगारजानायलाय, जायनि सिथ्लायाव थाङो बेयावनो साफुन गस्ला बायदि माबा माबि मोनजालाखायो। बैनि बारियावहाय मा दं बेयाव मोनजाहैयो। बिदिसो नोंसोरो, मासे हगारजानाय मोसौ सारोनसो नोंसोरो। खौसो दा दिन्थिना लाबाय नोंसोरो, नोंसिनि कारेक्टारफोरखौसो दिन्थिना लाबाय नङा होमबा। दा आजिखालि ससियेल मिडिया जुग नङा होमबा, आरो नोंथांमोना ससियेल मिडियाखौ बाहायो थिगैनो, नाथाय ससियेल मिडियाखौ बाहायनो रोङा नोंसोरो। मोजांनि थाखायसो बानायनांगौ बा मोजांनि थाखायसो खोन्थानांगौ पाब्लिकफोरनो आरो माखासे नोंनि भिउवार्सफोरनो, फलोवार्सफोरनो मोजां मटिफाइ बा नटिफिकेसन बा माखासे माबा होनो हानांगौ। दा बेखौ नोंथांमोनहा मा ससियेल मिडियायाव फैनानै गोबांथार गाज्रि सोरनिबा काहानि, सोरनिबा आखल आखु लानानै दिन्थिबाय थानाय, बखिलायबाय थानाय आरो गावखौनो सिख्ला गोरलै बायदि दिन्थिबाय थानाय, बेबायदिया एकदमबारे जोंनि समाजाव लासिं सिं। आङो जोंनि ओरैनि गामि खाथिनिब्ला बा जोंनि ओरैनि एरियाबा नोंसोरबायदि मानसिफोरखौ आङो एकदमबारे थावसो सोबासिगौ आङो खाथियाव मोनब्ला। लाजिनोबो रोङा, गिनोबो रोङा, लागामबो गैया। बे मैदेरनि भिडिअ'आबोथ' नायजाया, गोबांथार बायदि बखिग्रायल'। आरो बे निजिरा नङा होमबा, बिसोर बिब' बिनानाव। जोङो साइजफोरखौ, स्टाइलफोरखौ नायबानो मिन्थियो माबायदि मानसिया माबायदि टाइपनि नङा होमबा, माबायदि टाइपनि। नोंथांमोननि स्टाइल, नोंथांमोननि साइज, नोंथांमोननि आखल आखुफोरखौ जोङो मिन्थिजोबखायो, नुजोबखायो। जों रायजोफ्राबो मिन्थिजोबखायो। नोंसोरो मोजां जानानै देखायमालाय मा जानो? नोंसिनि बुंनाय रावफोर, सभाबफोर आरो गाननाय जोमनायफ्रानो फोरमायो। जाय मानसिया गाननायावबो जोमनायावबो रावफ्रावबो रैस' गोनां, नायजाथाव, बेफोरबायदि मानसिफोरासो बयजोंबो अनसायजायो, मोजां मोनजायो। नाथाय माखासे मोनसे खोथाया बेनो जाहैबाय, बिथांमोनहा बेबायदि गाज्रि भिडिअ बानायनानै, बेबायदि गोदाव सोराव आनडिसिप्लिन भिडिअ हगारबाय थानानै माखासे सेंग्राफोर आरो माखासे भिउवार्सफ्रा बिदिखौ मोजां मोनोखाय नोंथांमोनहा बिदि लाबोबाय थायो। नोंथांमोननि भिउनि थाखाय नोंथांमोना हगारबाय थायो। नाथाय जोंनि नैबे ससियेल मिडियायाव जायनाखि ओंखारबाय थाग्रा नायग्राफोर बिथांमोनहा नुबाय थाखायो, मिन्थिखायो मा टाइपनि। दा नोंथांमोनाथ' मा खर' गाज्रिसो होनजायो, मेन्टेल। जेबोआनो गैया नोंसिनाव, जेबो टेलेन्टआनो गैया नोंसिनाव, जेबो टेलेन्ट गैया, जेबो रोंगौथि गैया नोंसोरो, मिथिबायना? नोंसोरो मा जास्ट भिउ मोननानै डलार मोनबानो जायो। जोंनो डलार थलार नांलाया, मिथिबाय? जोंनो डलार थलार नांलाया। जोङो मा जोंनि रोंगौथिखौ देखायनो हानाय बा जोङो बेसेबांसिम रोंगौ जों बेखौहाय खोन्थानो हानाय, बेबायदिसो जानांगौ। नों मा बुस्थु रोंगौ नङा होमबा, बेखौसो देखायनो हानांगौ, नोंनि टेलेन्टखौसो।
बाट बिनि गेजेराव मा नोंथांमोना मा सोरनिबा गाज्रि सोरनिबा बेकग्राउन्ड सोरनिबा काहानिफोर खोन्थाबाय थानो सोरनिबाफोर माबा मोनसे जानाय माबाखौहाय बुरखांबाय थानो नोंथांमोनहा ससियेल मिडियायावहाय बेबायदि खुनु लाब गैया। नोंथांमोनखौ जों दा एकदमबारे जगायन' नायजाथावा खुगाफ्रानो लागाम गैया नङा होमबा? गोबांथार दामनाय देनाय मोसानाय आरो बायदि बायदि गान खननाय आरो बायदि बायदि टेलेन्ट आरो बायदि बायदि रोंगौथि बायदि बायदि नोंनि माखासे माबाखौसो बेखौ ससियेल मिडियाखौ दिन्थिनो खालामनो नोंथांमोननो होदों फेसबुक जायनाखि बिगोमाफोर नङा होमबा? जायाफ्रामा भिडिअ बानायग्रा नोंसोरो बुहुत बकफोर दोन दा शेयार खालामना हो बयबो बे भिडिअखौ जाहाथे नुना लाजियो मोसौ दामब्रिफ्रा।